बिमा भारत हादरखौ BSF थानानै 36 बोसोर सिबिनानै गावनि आंगो न' फारसे सफैफिनबाय भबेन बर' बिथाङा। बर्डार सिकिउरिटि फोर्स एबा BSF थांनाय 1990 मायथाइयावनो हाबफैनानै भारत बिमा हादर रैखाथिनि थाखाय गोख्रों 36 बोसोर खामानि मावबोनानै गावनि आंगो न' फारसे सफैफिनबाय तामुलपुर जिल्ला दुवारकुसिनि भबेन बर' बिथाङा। गोबां खैफोदनि गेजेरजों गोलाव सम हादर रैखाथिनि थाखाय खामानि मावबोनानै गावनि न' फारसे सफैफिननाय समाव गामिनि रायजो राजाफोरा खाम, सिफुं, जथा, जाबस्रिं बायदि दामनानै हायला हुइला मोसानानै आर'नाइ आरो बिहु फालि गानहोनानै गावनि न' फारसे बरायनानै लाबोयो BSF कनस्टेबल भबेन बर'खौ। मख'नो गोनांदि हादर रैखाथिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनानैब्लाबो सुथुरफोरनि हेंथायै अपारेशन खालामनायाव गोबां खेब बाहागो लादोंमोन भबेन बर'आ। 1993 मायथाइयाव जम्मु काश्मीराव सोमजिनाय सुथुरफोरनि हेंथायै अपारेशनाव बमा ब्लास्ट खालामनायाव गावनि थोंसे आथिंखौ खोमानो गोनां जादोंमोन। काश्मीरनि उग्रबादिफोरखौ फोजोबनो थाखाय अपारेशन खालामनानै आर्मि गारिजों फैफिनबाय थानाय समावनो गारियाव बमाजों गावफ्रुनायनि जाहोनाव गोबां जोखोम जानो गोनां जादोंमोन बिथां भबेन बर'आ। गोबां खैफोदजों जुजिनानैबो बिमा हादर सिबिनायखौ नागाराखै कनस्टेबल भबेन बर' बिथाङा। गोबाव सम 1 बोसोर 6 दान फाहामथाय लानानै फिन आरोबाव हादरनि थाखाय गावखौनो गोख्रों साखाफारा खालामफिनदों आरो हादर सिबिनायाव बाहागो लाबोदों भबेन बर' बिथाङा। बरायथि मेलाव नुजानो हाफैनाय गासै रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आंनि थाखाय गोबां खस्थ' जाबाय, सानदुं गोसाब्लाबो मोसा फैनानै बहुद खस्थ' जाबाय। बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय बिथांमोनखौ। बर्डार सिकिउरिटि फोर्सआव 1990 सनाव भर्ति जादोंमोन, 1990 सननि जुन मासाव। बेनिफ्राय 1 मास साख्रि मावनाय उनाव दिनै आं हाजिरा लानानै न'आव सफैफिनबाय। 1993 मायथाइयाव काश्मीराव डिप्लय दङमोन। बै समाव गोबां एनकाउन्टाराव मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। गिदिर मोनबासो जों एनकाउन्टार जालायनो मोनदों। बेनिफ्राय 6 नाम्बार एनकाउन्टाराव आं जखम जानो गोनां जायो। ओमफ्राय जखम जानानै 1.5 बोसोरसो ट्रिटमेन्ट लानानै एसे थाबायनो हानाय जानायाव न'आव फैयो। न'आव फैनाय उनाव आं जुलि लायो आंनि बिसिजों। सिगांनो रायज्लायखानाय दंखायोमोन। सोरदो मोगा मोगि माबानाय जादों? बे काश्मीराव थानाय समाव बे काश्मीरनि मिलिटेन्टफोरजों मोगा मोगि जादोंमोन। ओमफ्राय मालाबा जोंनि खहा जायो, मालाबा बिसोरनि खहा जायो, ओरै जालायबाय थायो। राजाखौ आं माबोरै साबायखर बावनो आंनियाव रावानो गैया। गोबां खस्थ' जाबाय आंनि थाखाय आरो आंखौ बेबायदि गाजा गोमजायै बरायबाय। बेनि थाखाय जोबोद खुसि मोनदों आरो आं सासे फिसा ओरैनो मानसिब्लाबो आंखौ बहुद मोजाङै बरायदों, सनमान होदों। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय, बहुद गोजोननाय मोनदों। नोंथाङा बबे जायगायाव सार्भिस मावनो गोनां जादों? आं सार्भिस मावनाया प्रथमाव ट्रेनिं खालामदोंमोन मणिपुराव। मणिपुरनिफ्राय आं आसामावनो फैदोंमोन, करिमगन्जआव, सिलचर करिमगन्ज। बेनिफ्राय बिनि उनाव पान्जाबाव थांदों। पान्जाबाव बोसोरथाम थानानै आरो पान्जाबनिफ्राय आरोबाव जम्मु काश्मीराव थांनाय जायो। बै जम्मु काश्मीराव थानाय समाव जों मिलिटेन्टफोरजों एनकाउन्टार जालायनानै आंहा एसे डिसेबोल जानो गोनां जादों। 1993 आगष्ट मासाव जादोंमोन। लाइमोनफोरखौ आं भारत हादर सिबिनो थाखाय बेफोराव आर्मियानो जा, BSFआनो जा, CRPआनो जा थांनांगौ आरो। बेनि थाखाय आं मटिभेट खालामनो सानो आरो। जिहेतु दिनै नोंथाङा आजिरा लाबाय, आजिरा लानानै समाजनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानो? जिहेतु बर'नि उन जोलै लाइमोनफोरखौ हादोरखौ माबोरै सिबिनांगौ, समाजखौ माबोरै सिबिनांगौ, बेफोरनि थाखाय मटिभेट खालामनो सानो आरो आं।